बे समाव बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरि साफ्रोमखौ बरायबाय लोगोसे आं राजिब बसुमतारी आरो आं दंफैयो दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय 13 नं सिडली समस्तिनि सिङाव थानाय मोनसे गामियाव आरो बे गामियानो जाहैबाय सथ' फाथरगाव आरो बे सथ' फाथरगावआव दिनै मोनसे दैसा दङ जाय दैसाखौ जों सुथि दैसा होननानै मिथियो दिनैहाय बे दैसायावहाय दलां गैयिनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा ओंखारनानै दिनै बेबायदि मोनसे दलां बानायनाय हाबाफारिखौ लादों दा बिथांमोना मा उसुबिदा बे दलांनि सायाव एबा दैसानि सायाव आङो बिथांमोनजों सावरायगोन आरो बिथांमोना मा उसुबिदा जायो दैज्लां बोथोर मेसें बोथोर बेफोर समाव आरो सिगां समफोराव बिथांमोना माबायदि जेंनाजों भुगिबोदों जोङो गुवारै मिथिनो लागोन आरो आङो बिथांमोनजों सावरायगोन। गामिया सथर फाथरगाव होनो ओमफ्राय जोङो बे दालांनि थाखायनो दा नों फंबायखौ लेंहरनाय जाबाय आरो दा नों फंबाया दैथायहरनांगोन मोजाङै मोजांनो दा जोङो सथर फाथरगावआव दालांनि गोनांथि जादों जोंनि फिसा फिसौ दैजों बारनानै थांनांगौ जायो दैज्लां समाव थौजोंसो बारहोबायो जोङो मैगं थाइगं लाङो फानहैयो जोंना ओरै थांबानो कासकट्रा मोनहैयो ओमफ्राय दा हनै उसुबिदा बिरादनो जोंनि बिहाव बिखुनजोआ थैनानै थांलायलायनोसै दासिमबो दालां होननायनि खोज खबरानो गैया बे गामियाव दा जोङो इलेक्सनखौबो होयै होयै देरहाहोहरजोबो सारमोनखौ ओमफ्राय दा नै देरहाखांनायनि उनाव गैया नायफैया रावबो नायसनफैया दा ओंखायनो बेहाय गासैहाय 10ता 12तासो दङ आरो गामिया ओरै नेमागाव लोखि बाजार देवलगुरि फेरेगाव लानानै गासै मुजाबारि बेजोंनो फैजोबो दा ओंखायनो जोंनो दालांनि गोनांथि जादों सारमोनहा अननानै नाहरथों आरो जोंनि बे गामिखौ सथर फाथरगाव गामिखौ। ओरैनो समस्थिया मा गोलैयो मादै नोंसिना? सिडली समस्ति चिरां सिडली आजिलै फ्राय गुदिनिफ्रायनो गैखाया जोंहा मोनखाथाराखै बे दलांखौ जों एथ' बिसंखलाव थानानै दङ ओरै गथ'फोर स्कुलाव फरायनो फैयो दै बारसोमबायनांगौ ओरैनो लांथिया फांथिया थांनांगौ बाहाय जिखौ दोनलांसै आरो स्कुलाव थांफिननांसै फिर आरो गानना आरो थांफिननांसै एखमबा समाव बोरैबा गथ'फ्रा एक्सिडेन्ट जासिगोन बाहाय गब'बायनानै दा बेखौनो जों सिन्था खालामगासिनो अननानै जोंनो बे दलांखौ हरोबा मोजां जागौमोन। ओरैनो सरखारनिफ्राय माबाफोर जेनेबा नोंसोर खावलायनाय फैनाय गैयामोन सिगां समफ्राव? खावलायो बहुद खावलायो नायफैयो सन्दन बाबाबो नायफैदों बेबो नायफैदों नाथाय जागोनल' होनो खुनु बे इलेक्सन समायबाल' फैयो बियो आरो खुनु दिनाव बे फैलालायो जागोन सिन्था दाखालाम र' नैबे इलेक्सन हैगोन जोंखौल' नाय आं उनाव जुदि नायखांबाय गैला बावहैबाय हरैहाय सिगां समनि जेनेबा सरखार जानानै थांनायफोराबो माबायाखै जेनेबा जेबो खालामाखै जोंनिखौ दानियावबो गैया जों ओरैनो खांलाबायनासो दुखुथिया थनै गाहाम थथाम गाहाम सान्दा खाङैसो जों फैसाबो जोंनाव जमा गैखाया जों ओरैनो माबाखा दा बेहाय जोङो दुखुथियाव दङ जोंखौ सरकारा अनोबालाय जों बे सरकारखौ जों खुलुमगौ। ओरैनो खय बोसोरसो जाखो ओरैनो नोंथांमोननि गामिया? बहुद बोसोर आंनि जोनोम गैयामोन औ आंनि जोनोम गैयामोन बिनि जोनोमानो थैनोसै थारमाने नोंथांमोननि फुराना गामियावनो दलां गंसे गैया दलां गंसेबो गैया आंनो बोरायना थैनोसै। बेसेबां गामिया ओरैहाय बे दलांजों बारदों? 15-20तासो दं आरो 15-20ता गामिसो दङ गथ'फोर स्कुलाव थांनाय हिनजावसा गथ'सा सेंग्रासा बहुद खस्थ' एखे ओरैनिफ्राय फैजोबो प्रेतगाव आरो नैबे देवलगुरि आरो नर्थ देवलगुरि निमागाव आरो गहबपारा आरो मजाबारि बहुद बे लामायानो मेनथार आरो बियो। दा नोंथाङा जेनेबा बिटिआर सरखारनिसिम मा खावलायनो लुबैयो जेनेबा दलांनि जुगिदि जेनेबा गामि जोंनो जेनेबा गथ' गथाय बारहोनो थाखाय जोंनो जेबो जों दलांखौ नांथारगौ नैबेखौ बेखौ खालामाबानो जों सोरगोआव थानाय बायदि मोनगोन जों बहुद खस्थ'आव दङ। जों दिनै बड'लेण्ड बुब्लिखौ सथ' फाथरगाव जानानै जों दिनै साबायखर बावबाय जोंनि बे सथ' फाथरगावनि दालां लुफुबाय थानाय समाव फैनो हानायनि थाखाय
आच्चा जों दा बुंनो साननाया जाहैदों ओरैनो जोंनि सथ'पाथरगाव गामिनि दिनैसिम दालाङा जाफुङाखै सिगाङाव BPF-आबो 17 बोसोर सरकार सलायलांबाय बेयावबो जागोन होनैनो ओरैनो 17 बोसोर बारग'लांबाय दा सरकारा सोलायबाय दा सरकार सोलायसेयावबो दाबो जानायनि सिमांखौ नुवा आरो जोंनि बे गामिजोंनो ओरै गामि दरब्रै दरबा 6-7टा गामिनि 8-9टा गामिनि बेजोंनो थांलाय फैलाय स्टुडेन्टफोर फैयो आरो दासो थांदों बेबो देउलगुरिनि नर्थ देउलगुरिनिमोन बिसोरबो दा बिदिनो जोबोद खस्थ' आरो दैज्लाङावथ' जोङो गैयाबाबो जोंनि LP स्कुला बारनानै जायो आरो बारनानै जायो नैबेहायनो ओमफ्राय बेहाय जोङो फैनांगौबा दैबाना जायोबा जोङो ओरै एखमबा बबेजोंबा गिदिंनानै फैनांगौ जायो ओरैनो गथ' मानसिफ्राथ' बारनो हाखाया नालाय आरो गिदिरफ्रासो सोरबा बारनानै थांनो हाबाय दा गथ'खौथ' जोङो दोनलांनांगौबो जायो दैबानाफ्राव बोरैबाफोर जागोन नामा बेफोरखौ सिन्था खालामनानै दा बेखायनो जों दिनैसिम सरकारा माने एसे जोंनो बे दालांखौ थाबैनो लुफुंना होयोबा जों मोजां मोनगौमोन दिनैसिम माने सरकारा बे दालांनि सायाव रावबो नोजोर होआखै जों दा बेखौ माने दुखु मोनदों आरो दिनै जों बेयाव दालां लुनो लादों बेबो जों रायजोनिफ्राय गरसे गरनै सोरनावबा औवा थनै सोरनावबा औवा थथाम बिदिनो खांलायलायनानै गामि दरथाम दरब्रै दरबाजों जों खांलायलायनानै बिदिनो बे दालांखौ लुनाय जादों ओरै देउलगुरि नर्थ देउलगुरि जाबाय निमागाव जाबाय ओरै मजाबारि फ्रेदगाव मारुफारा ओरै दंजोबो आरो माखासेखौथ' बुंजोबनो हानाय नंला जाहाथे जा मोनदों बेखौनो बुंग्रोनाय जाबाय आरो जों बे गामिनि गथ' गथाय बेजोंनो फैयो स्कुलाव फैयो थाङो आरो जों दिनै बे दालां लुनायाव सोरबा MCLA-नाव थांदोंमोन MCLA सावरायग्रा सानाव थांनायाव जोङो मोनबोदों 3,000 रां बेजों औवा एसे बायबाय आरो जोंनि BCDC चेयारमेन कासिक'त्रानि बिथांनावबो जों बुंदोंमोन नाथाय खिन्थु बिथाङा हरनाय जायाखै आरो बेखौ औ बे हरनायखौ मानो होनबा ना खालामनाय जादों बिथाङा दा बेयावबो जों दुखु मोननाय फोरमायदों आरो ओरैनो मा समस्ति गोलैयो आदा बे बियो समस्तिया जोंना बे BCDC 13 नं समस्तिनिनो सिडली समस्ति 13 नं सिडली समस्ति ओमफ्राय ओरैनो बे नोंसोर जे औवा दालां बानायो बोसोरफ्रोमबो बे दालाङा खय बोसोरसिम जोरो ओरैनो बे दालाङाथ' 6 मासनिल' ओरैनो बे माने दैलाव थाखाया उरायजोबलाङो दै देरबानो मानो होनबा बेखौ जों माबानांगौ जायो आरो सिफायनांगौ जायो आरो गाव हारसिं दैयानो सिफायना लांखायो बेखौथ' जों सिफायलायनांगौ जायो बा एखमबा समाव बेबायदि आरो होमब्लाथ' गेजेर ससेयावनो बायो औ गेजेर ससेयावनो बायनानै बे 6 मासावनो जों थांनो थाखाय स्टुडेन्टफोरखौ थाबायहोनो थाखाय बे दालांखौ बानायनाय जायो आरो जों स्कुलाव थांनो थाखाय जुथा लंपेन्ट गाननानै थांनांगौ जायो दिनै जों जुथाखौ गाननांगौमोन आथिङाव आखायावसो लानानै बारनांगौ जायो बिनि थाखायनो जों रायजो राजाया खस्थ' खालामनाबो दिनै औवा थसे थनै खांनानै जों बे दालांखौ लुनांगौ जादों आरोखि आरो दिनैसिम जोंना नै गामियाव गासिबो बयबो खेथि मावो मैगं थाइगं लाङो दैज्लां बोथोराव थौआव लानानैसो बारनांगौ जायो औ माइ मिलाव लांनांगौ बेखौबो जों बिराद खस्थ' माइखौ बारहोग्रोनानै साइकेल बारहोनानैसो जों बे बुस्थुखौ लांनांगौ जायो बिनि थाखायनो जोंहा बिराद खस्थ' दिनै हनै हिनजावफोर दं गथ'फोर स्कुलाव थांनाय दं बेफोर गथ'फ्रा बिराद सहायनांबाय आरोखि दा बिनि थाखायनो जों जे BPF सरकारा जे 17 बोसोर सलायलांबाय जोंनि दालांखौ नायफैदों अनेकबार चन्दन मन्थ्रि फैदों जागोन होनो जायाखै नाथाय जोंबो बिराद खस्थ' खालामबाय ओमफ्राय नैबे दा गोदान सरकारनाव जों रिकुवेस्ट खालामदों आरोखि जाहाथे प्रमद सारा जोंनो बे दालांखौ जोंखौ नायहरो नामा जोंनो अनना हरो नामा ओमफ्राय जोंनि सिडली समस्तिनि जेन'बा चिरां समस्तिनि दा MLA जयन्त बसुमतारी बिथाङाबो जोंखौ मोनसे अनहरगोन नामा बेखौ जों रिकुवेस्ट खालामो आरोखि ओरैनो बेसे गोबावसो जाखो बे बेथ' जुग जों उन्दैमोन जों गोरलैयावनो जों बेजोंनो गस्ला लंपेन्ट खुनानै बारनांनाय आरो जोंनि कासिक'त्रा हाई सेकेन्डारियाव स्कुलाव जों फरायहैयोमोन दिनै सेन्देला जोंनि आथिङाव थानांगौमोन आखायाव लानानैसो जों बारनांगौ जादों हाब्रु हाला थाबायनांगौ जादों बिनि सिगाङाव आरो सोर दंबावोमोन आरो जोंथ' दिनै आं 48 इयार्स जाबाय आरोखि अब्ला बेसेबां जाखो खस्थ' लाबोनांनाया खयथासो गामि दं गामियाथ' ओरै नर्थ देउलगुरि गवालपारा मजाबारि फ्रेदगाव वेस्ट देउलगुरि गासिबो फैजोबो आरोखि जोंनि बे लामाजों थांलाय फैलाय दिनै लामानि थाखायसो नैबे दालांनि थाखायसो माखासे मानसिफ्रा ओरै सामथाइबारि अबेबा थाथाराजों गिदिंनानै थांनांगौ जायो जोंथ' दैज्लां बोथोराव दिनै नै सोरबा हिनजावफ्रा मैगं लाङो दैज्लां बोथोराव जोंहा जिंखा बहल खेथि मावो बे बुस्थुखौ जों दिनै हिगुरमारि सोरबा ओरैजाय सामथाइबारिजों गिदिंलांनांगौ जायो माखासे समाव ओरैजाय थाथाराजों जों गिदिंनानै लांनांगौ जायो देउलगुरिजों बिराद प्रब्लेम आरोखि जोंनि थाखाय दा बेखायनो जोंनि गोदान सरकारा जोंखौ अनहरगोन नामा बिनि थाखायनो जों रिकुवेस्ट खालामदों आरोखि बेखौ बुंना आं दोनथ'नाय जाबाय